दिनै आबौआ थांसिगोन उदालगुरिनि नालाय आबौआ आं टाउनाव आदैलाहानाव लासै दोनहैगोन। बे टाउननिफ्राय आनैनि फिसालाया लांसिगोन बिखौ आबौखौ। आं आरो बाबुखौबो स्कुलनिफ्राय लाबोखानांगौ एखेबारे। आंनि भिडिअ बानायनायानो जायाखै। नोंथांमोना जाबायदि भिडिअ नायनो लुबैयो बेबायदि भिडिअ होनो हायाखै आङो। गोथाव गोथावबो संनानै दिन्थिनो हाया आरो जेरावबो थांनानैबो जायगाफोरखौ दिन्थिनो हाया। नोंथांमोना लुबैनाय बायदि भिडिअखौनो होनो हायाखै आङो। थेवब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय। गामियाव थांनि आंनि लोगो आइलाहानाव। आं दाखालि साब सेन्टाराव साहा लांनाय जगा इसानाव दंहैयो बेखौनो लायनि आङो। खख्लें खानो थांनि आइमोननि बारियाव। म' बुग्रि मोनदो दानो? नैया बारिया मालाय आलु गायदों आरो नै हाखर फारसो मैथा दोङोमोन बेयाव मैथा गोखै। नि थांबाय थादो बिसोरो। बेयावनो खागोन खख्लेंआ। ओइ नै बेनो खख्लेंआ। इमान गोजौ जादो। ओइ नै बेसो बोरायबाय जां गोसोम गोसोम जानाया। अ गोसोमबो दङ। बाराबो नाङा दे बायबानो जागोन। बारा बिसासबो खामजाया। दहै बाबुखौ स्कुलनिफ्राय लाना फैबाय। लाना फैनानै आरो इसोरनि बाजैलाहानाव बुट जाना फैबाय। सिथ्ला सिबबाय। समायानो जायाना। जि दसे सम मोनो बेयावनो माल बुस्थुफोरखौ बुथुमला लाबासो। आइलाहा नै खख्लेंखौ माखासे मानि हरबाय। आं दहै कासकल बायना लाना फैदोंमोन 10 थाखानि 10 थाखायाव मोनब्रै होदो। दा बेखौनो संनोसै कासकल आलु खख्लें होनानै संनोसै दा। आंना संनोसै नै खख्लें बासिना लाबाय। थालिर थाइनै आलु दरसे इखौ हाना लाबाय। थालिरखौ हानानै संख्रि दैदो सोमना दोन्दोंमोन आथाया ओंखारलांथो होननानै। आरो नै पियास हाना लाबाय। हाइजें रुसुनबो देना लाबाय। संनोसै दा। खख्लेंखौ एसे आगोल एवग्रोनानै लानांगोन होमबासो गोथाव जागोन खख्लेंआ। नङाबा थालिर होनाय लोगो लोगो थालिरानो थावखौ सोबजोबनानै लागोन। थालिरा बहुद थाव सोबो माने। बिनि थाखायनो खख्लेंखौ एसे आगोल एवग्रोनानै लाबाय। बारा गोबाव एवा दसेल'सो एवगोन। दानिखौ होनोसै थालिर आलुखौ।
संख्रि होनोसै हालदैबो होखानो एखेबारे begitu. दा देना लानाय हाइजें रुसुनखौ होनोसै बानलुबो देखादो बेयावनो एखेलगे जिरा देनानै इयाव दोनदो जिराखौ एवनानै देना दोनदो इखौ एसे होनो जिरा गुराखौ बेलेग गैया अकल जिरा आन्थासो दै होनोसै एबार मोनबाय नैया थालिर khokhling आलु थालिराबो जि बरिया रुइबाय जि मोजां जादों नैया जि बरिया जादों नै khokhlingaबो दङ थालिराबो नै गुरै जाबाय थालिरा मोनबाय भाजाया दा लास्टाव नै धनिया बिलाइ होनि धनिया बिलाइ होबाय नै मोनबाय कासकल आलु khokhling नै गोथाव नाङो जानो गाहाम नाङो बेबायदि जाबा